हेलो फ्रेंड्स, जोंहा दिनै धनतेरासनि फुजा होगोन। बेनिफ्राय आङो माने मैया बिराद मेंदोंमोन, ओंखायनो आङो भिडिअखौ एडिटिं खालामनो बानानै खालामाखैमोन। दिनैसो एडिटिं खालामनानै हगारनाय जाबाय। ओमफ्राय जोंना बाबा पुरहिताबो सफैनानै गावनि खामानि मावनांगौखौ मावगासिनो, साजायगासिनो, बायदिसिना बुस्थु रेडि जगार खालामगासिनो दङ। बेनिफ्राय जों जेबो खालामनाङा, नायबाय थानांगौल'। ओमफ्राय गाव बबेबा जुदि बुस्थुआ माने नांगौ जायोबा बेखौहाय जों जगार खालामनानैल' होनांगौ आरो। ओमफ्राय आधा घन्टासो लादों आरो साजायनायावहाय। ओमफ्राय नैबे बालाखौ जाहैबाय आहुति माने मन्दप बानायगोन आरो जों बेयावहाय जैग' होगोन। दा नायदो माबायदि डिजाइन खालामो। बेयावहाय आबिर होयो गोजौआवहाय, बेयावनो सावगोन जोङो। ओमफ्राय जोङो दा जैग' होयैनि सिगां माने बाबा गणेशजीजों आइ लोखिजोंखौहाय जोङो एडभान्स फुजा होग्रोगोन। मानोना बे फुजा होनायाव माने न'खरनि बिगोमायासो होनांगौ आरोना। बेनिफ्राय जोङो हासबेन्ड वाइफ जोङो बे फुजाखौहाय होग्रोसिगोन। बिनि उनावहाय दा जयैनो जैग'खौ सावगोन आरो जोंनाव जेसेबां माने मानसिफोर दङ। दा नायलांबाय थादो नोंथांमोनहा जों माब्रैहाय फुजा होयो। अच्छा कोई बात नहीं, हाथ दोनों भलाई कीजिए। ओम पवित्र से वैष्णव घंटी लिया। ओम पवित्र से वैष्णव पवित्र वशी में वसत ज्ञान पवित्र से कार्य से सर्वते मनोरथ काम साथ प्राणी एक सर्वस्य पवित्र से भव जल ले आपने मुख में ले। ओम केशवाय नमो माधवाय नमो पुरुषोत्तमाय नमः। ओम केशवाय नमो माधवाय नमो पवित्राय नमो त्रिविक्ताय नमः शरणे एक सर्वस्य विक्ताय त्रिविक्ताय त्रिविक्ताय नमो नमः। हाथ धो ले। ओम पवित्रस्य वैष्णव्य पवित्रो पुरः अश्नत्वा शिव्यासने उप्यसि जलपाते देवानं मोहिना जमुनादेवी गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जयते सिंधु पुरुष में डाल दे। ओम तिलकं वंदते नित्यं पवित्रं सर्वदा। ओम तिलकं वंदते नित्यं पवित्रं वा। ओम धूपं दिखावे। ओम धूपं ददास्यामि सर्वदेवताभ्यो नमः। तभी विधाती जय प्रतिष्ठा करते नमो नमः। इसको गणेश जी रखिएगा। कलश पर दक्षिणा कुछ दे दें। ओम सर्वदक्षिणां दक्षिणामि श्री कलश देवताभ्यो नमः। प्रणाम करें। ओम देवता नमस्य मध्या उत्पन्न अस्तिका कुमादिष्टाय दिष्टाय पुष्टाय नामक्या प्रभुदाय कहि। अष्टमी को सुन रखिए। ओम नमः पानादिकं ताम्बूल्यं समर्पयामि एष पापुनादिकं एतस्य पुण्यं सर्वते एतस्य सर्वते श्रीयते पुण्यादिकं पंचा नियत हो। बोले ओम मालायति मालिका दर्शनम पुष्पांजलि एतस्य उतमे मासे कार्तिक दर्शनम पुष्पांजलि एतस्य उतमे मासे कार्तिक मासे कृष्ण पक्षे शुक्लस्याम तिथौ मंगलवासरे संवत 2081 शाखा 1946। अपना नाम ले, अपना गोत्र, सकल परिवार, सकल कुटुंब, सर्व माता पिता तमेव बंधु तथा तमेव ओम ब्रह्मकं जडामहे सुगंधि पुष्टि वर्धिकं उर्वारुकं वंदना मृत्युमानिताय स्वाहा। ओम ब्रह्मकं जडामहे सुगंधि पुष्टि स्वाहा। ओम ब्रह्मकं जडामहे सुगंधि पुष्टि वर्धिकं उर्वारुकं वंदना मृत्युमानिताय स्वाहा। ओम ब्रह्मकं जडामहे सुगंधि पुष्टि वर्धिकं उर्वारुकं वंदना मृत्युमानिताय स्वाहा। ओम ब्रह्मकं जडामहे अभी इतना जल्दी मत। फुजाया जोब्बाय जोंना। दा बाबाया गावनि मावनांगौ खामानिखौ मावगासिनो। जोंनि फुजा होनायखौ माबायदि नुखो लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहरदो। बिदिब्ला दिनैनि थाखाय दोनथ'बाय भिडिअखौ। बाय बाय।